जिसुनि सोमोनांथाव मावनायखौ नायहर जाय जिसुआ बे सिथावाव थानानै बे सासे इसा बेलामुनि गोबां बोसोर थाबायनो हायै पेरालाइसखौ बेसे सोमोनांथाव बे गोथार गिर्जायाव मावदों। मानोना दौरिया मिथिगौ बे इसा बेलामुनि इटालिनि सासे सिख्लाया गोबां बोसोर बे थाबायनो हायाखैमोन। बेनिखायनो बियो बिनिसिम बे सिथावखौ बेनो होआजासेनो बे गावनि फारसे बिनि फारसे फैनो थाखाय बेखौ गोहो खालामदों आरो बियो उइलगारिजों आवगायलांदों। बे फोथायदोंमोन बे आंनो होसिगोन, नाथाय बै माखासे फोथायरिफ्रा नुनो मोनबाय दौरिया मानो बेखौ भावथिना खालामखो आरो बेनि बे गासै भावथिनाखौ नुनानै बिमाया दुखु मोनदों, बिफाया दुखु मोनदों आरो माखासे फोथायरिफ्रा बे दौरिनि बे माखासे एक्टिं बायदि खालामनायखौ नुनानै नाथाय गोसोआव गाज्रि मोनदों। नायदो दौरिनि बे गासै मोजां खामानिखौ नुनानै गोबां मानसिफ्रा फोथायनो हमबाय। मानोना जाय गोबाव बोसोर इसा बेलाया दिनै बे थाबायनो हायो बे गसंखांबाय आरो फोथायरि बे गिर्जायाव फैनाय गासैबो बिसोरबो नुनानै सोमोनांदों। बे बोलोफोराबाय जर गैयै आथिंखौ जर खालामबाय, बे आगान सुरदों गोथार गिर्जायाव जिसुनि बे सिथाव एबा मोदोमखौ नाजावनो थाखाय बे आगान सुरदों। गोबां सुबुंफोरनि फोथायनाया गोजांस्रिउ मोनबाय, बे सिरियाव गाखोदों, बे गोथार बिनि फारसे आवगायदों। सुबुंफ्रा नायदों आरो बिनिफ्राय दौरिनि आखाइनिफ्राय बे मोदोमखौ नाजावनो थाखाय बे आखाइ फोलावदों। नायहर अन्दायगाफोर जिसुनि बे सोमोनांथाव मावनाया, मानोना थारैनो जिसुआ बे सिथाव दंथारो आरो बिनि बोलोखौ जों दिनै नुनो मोन्दों। बेखौ जाग्रा साफ्रोमबो थैथारनाय नङा। बेनिखायनो अन्दायगाफोर जिसुनि बे मोदोम आरो थैखौ जायफ्रा नाजावो बे अरायसम जिउआवबो आरो बेजों लोगोसे जायफ्रा सोमोनांथाव इसोरनि महिमाखौ बिनिफ्रायबो मोनगोन। बेनिखायनो जोङो गोथार पाप सिमान लानानै जों बेखौ जायफ्रा नाजावगोन जोंनि जिउआव थानाय जोंनि मोदोमाव थानाय बेरामफ्राबो बेबायदिनो इसा बेला बायदि फोथायनानै जों बिनि मोदोमखौ जुदि जों नाजावोब्ला जों गोजोन मोनगोन। गोजोन्थों। अन्नायगाफोर दिनै आं नोंथांमोननि नैबे सावगारिखौ गुबै लाबोनायनि ओंथियानो जादों जाय जोंनि जिसुनि मोदोम आरो थैया बेसे सोमोनांथाव जोंखौ जिउआव बोलो होयो। आरो मानो 2025 मायथाइनि सिगां जेरै फोरबो जिसुआ जेब्ला गावखौ बोलि बावदोंमोन आरो बे बोलि बावनाय फोरबो जिसु ख्रीष्टनि मोदोम आरो थैखौ जायफ्रा नाजावो अब्ला बे सोमोनांथाव जाथायखौ जेरै इटालिनि इसा बेलामुनि सासे सिख्लानि नैबे सोमोनांथावनिफ्राय जों नुनो मोन्दों। आरो गोबांथार दाब दाब जायगाफ्राव जेरै प्रभुनि मोदोम आरो थैया सोमोनांथाव जानायफोरखौ जों गोबांथार जों नुनो आरो मिथिनो मोनो। अन्दायगाफोर दिनै बेनिखायनो आं नोंथांमोननि नैबे सावगारिनि गेजेरजों जिउआव जोंनि जिसुनि मोदोम आरो थैया जोंखौ जिउखौ बेसेबां आवगायहोनो फोथायनायाव, बिनायाव, आर'जाव जोंखौ माबायदि गोहोम खोख्लैयो बेखौ लानानै नोंथांमोना आं दिनै बे सावगारिखौ लाबोदों। इसा बेलामुनि सासे सिख्ला गोबां बोसोर बियो पेरालाइस जानानै बियो गावनि न'आवनो थायो जायो, नाथाय अब्लाबो बियो फोथायनायाव बियो लोरबां जायाखै। बियो जेब्लाबो गोथार बोलि बावनायाव बाहागो लायोमोन। गावनि न'खरनि सुबुंफोरखौ बियो गावखौ गारिफोरजों लांनानै बै गोथार बोलि बावनायाव दौरिजों लोगोसे प्रभुनि मोदोमखौ नाजावनो थाखाय जेब्लाबो बे मोजां गोथारै पाप सिमा लानाय बेखौ नाजावोमोन। जाय इसा बेलाया सासे फोथायसुलि, बे सासे सिख्ला सानसेखालि जेब्ला बे गोथार बोलि बावनायाव बाहागो लादोंमोन आरो गोबां फोथायरिफोरजों लोगोसे बे गोथार बोलि बावनायाव बाहागो लानायाव जिसुनि मोदोम आरो थैनि सोमोन्दै जाय दौरिया गोथार बोलि बावनायनि सिगां बे समाव सारमान एबा बोसोनखौ होनायाव बे बुंदोंमोन 2000 बोसोरनि सिगां जेरै जिसु ख्रीष्टआ जायगा जायगा, गामि गामि, नोगोर नोगोर गासै हादराव गिदिंबायनानै जेरै गोबां खानाफोरखौ नुहोदों, लेंग्राखौ थाबायदों, गोथैखौ फोथांफिनदों, भुतखौ होखारदों, बेबायदिनो जेरै जिसु ख्रीष्टआ बियो मानसिनि महर गैयाब्लाबो नाथाय नैबे सिथावाव जिसुआ थारै दंथारो। जायफ्रा जेरै बे सिथाव एबा जिसुनि मोदोमखौ नाजावगोन जिसुआ बेहायनो दङ। बै 2000 बोसोरनि सिगां जेरै जिसु ख्रीष्टआ बियो गामि गामि, नोगोर नोगोर, टाउनाव थांनानै गोबांथार दुखुथिया बेमारिफोरखौ सोखादोंमोन, भुतखौ होखारदोंमोन, थाबायनायखौ थाबायहोदोंमोन। बे एखे जिसुआ बे सिथावनो दं। बे बाथ्राखौ जेब्ला बे बोसोन होनायाव दौरिया खोन्थायो अब्ला इसा बेलाया जिउआव फोथायनाय आरो बोलो मोनबाय। थारैनो अब्ला आं दिनै जिसुनि बे मोदोम आरो थैखौ आं गोसो गोरबोजों मैखुनजों आं बेखौ नाजावगोन। जेब्ला बे फोरबोनि गोथार मोदोम आरो थैखौ नाजावनो थाखाय जेब्ला बे दौरिनिफ्राय बोसोनखौ मोननानै बे बोलो मोनदों, जिउआव गोहो मोनदों। बेनिखायनो जेब्ला जिसु ख्रीष्टनि बे सोमोनांथावखौ मोननानै अन्दायगाफोर जेरै इसा बेलामुनि सासे सिख्लाया जेब्ला बे गोथार बोलि बावनायाव दौरियाबो बिनि साननाय गासै मोन्दांथिखौ मोनदांनानै बेखौ लेंहरदों, फै इसा बेला, नों बेखौ फै, नों बिदियाव फै। आरो गोबां फोथायरिफोर गेजेराव थानाय मानसिफ्रा नाथाय बिनि दौरिनि बे लेंहरनायाव बिसोरो नाथाय दुखु मोनदोंमोन, बोराबदोंमोन, खुद्रिदोंमोन। नाथाय बियो इसोरनि गेदेर अननायसो। बिसोरो मोनदांसनो हायाखैमोन
मानोना बिनि फोथायनाय बिनि जेब्लाबो गोथार गिर्जायाव प्रभु बस बावनायाव बुलि बावनायाव बाहागो लानाय बे इसाबिलानि सोमोनांथाव फोथायनायखौ नुनानै दौरियाबो फोथायदों बे सानसे बे प्रभु बसनि गेजेरजों बे थाबायथारगोन बेनिखायनो बै समाव जाय इसाबिलानि सायाव बे गेदेर फोथायनायखौ नुनानै बियो लेंहरदों फै इसाबिला नों बे प्रभु बसखौ नाजाव आरो बे जेब्ला बे गासैबो फोथायारि आइ आफा बिदा फंबायफ्रा बे गिर्जायाव थानानै नाथाय दौरिनि बे माखासे भावथिना बायदिखौ नुनानै बिसोर दुखुसो मोन्दोंमोन नाथाय जेब्ला जिसुनि सोमोनांथावखौ नुयो अब्लासो बिसोरनि फोथायनायाबो गोग्गोम जादों अन्धागाफोर बेनिखायनो जोंनि बे फोथायनायखौ लानानै जिसुआ जेरै बुंदों आंनि सोरगोनिफ्राय ओंखारबोनाय गोथांनि सिथावा आंखौ जायगा थैब्लाबो गोथाङै जेरै जहननि द बालामनि 52 सिरियाव बोसोनखौ मिथिनो मोनो जिसुआनो जेरै बुंदों आं सोरगोनिफ्राय ओंखारबोनाय गोथांनि सिथावा आंखौ जाग्रा साफ्रोमबो बे थैथारनाय नङा बेनिखायनो जायफ्रा बेखौ फोथायनो नाजागोन इसोरनि गेदेर अननाया इसोरनि गेदेर महिमाया बेनाव नुजागोन आरो बेखौ जाग्रा मानसिया थैब्लाबो गोथाङै थागोन बेनिखायनो जाय मानसिया जिउ बावनायनि सिगां गावनि जिउखौ बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानायनि सिगां जायफ्रा मोजाङै पाप सिखा लानानै जायफ्रा मोजाङै बे प्रभु बुसखौ नाजागोन अब्ला बिनि जिउआ मालाबाबो नोरगाव थांनाय नङा आद्रि जानाय नङा बेखौ जेरै जिसुआ फोरमायदों बेनिखायनो अन्धागाफोर नोंथांमोना दिनै बे इसाबेलानि नैबे सोमोनांथाव जाथायखौ नुनानै जोंबो दिनै फोथायदिनि मानोना जोङो बेखौ गोथार गिर्जा बावनायाव दौरिफोरजों जों बाहागो लानि गोथारै पाप सिमा लानानै बेखौ नाजावनि बेनिखायनो आरोबाव बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो आरोबाव बाइबेलनि सोमोन्दै फंनैसो बिजिरना खोन्थाबावगोन से पेटरनि 2:24 बे गावनो जोंनि पापफोरखौ गावनि मोदोमजों क्रुसाव बानखोबाय जोङो पापफोरनि थाखाय थैनानै धोरोमनि थाखाय गोथाङै थानाय बायदि बेनिखायनो गारायजों नोंसोरो सोखाजाबाय अन्धागाफोर जिसु ख्रिस्टनि बे गोथां बोसोना जोंखौ मा फोरमायदों मानो जिसु ख्रिस्टनि बे मोदोमाव जेरै गुबै गारायफ्रा जादों मोनबा आरो बेजों लोगोसे हाजार हाजार साबोजों बुजानाय थै ओंखारनाय गारायफोर दं जाय गारायफोरजों बेयो अन्धागाफोर बे गारायफोरजों बुजानाय बेजोंनो दिनै जोङो जिसु ख्रिस्टआ जोंखौ बासायनो थाखाय गावनि मोदोमखौ गावनि जिउखौ बे बोलि बावबाय आरो बिनि बोलि बावनायजों बिनि मोदोम आरो थै बेनिखायनो बे बिनि मोदोम आरो थैखौ जोङो बहा मोनो जेब्ला दौरिया गोथार बोलि बावनायाव जाय सिथावखौ लानानै बे बोर होबाय आरो बे सिथावा सिथाव नङा जिसुनि मोदोमाव सोलायबाय आरो बे आंगुर बिदैयाव नङा बबेखानि जिसुनि थैयाव सोलायबाय मानोना बिनि मोदोमाव थै आरो मोदोमजों गोबां बुग्लिजानाय गारायफोरजों जायफ्रा बेखौ नाजावगोन अब्ला बिनि गासै फोथायनाय बिनायजों जानांगौ जिउआवबो बे सोखाजाबाय मोदोमावबो सोखाजाबाय बेनिखायनो जोंनि पापफोरखौ गावनि मोदोमजों क्रुसाव बानखोबाय मानोना अन्धागाफोर जोङो बयबो पाप मावनायखाय जोंनि पापफोरनि थाखायनो दिनै बियो गावखौ बोलि बावदों जोङो जुदि पाप मावामोनब्ला आदम आरो हिवानि जोलैनि फिसाफोर नङामोनब्ला दिनै जिसु ख्रिस्टआ बे हादराव फैनो नाङामोन आरो दिनै बे जोंनि थाखाय बोलि बावनो नाङामोन बेनिखायनो जोंनि पापफोरनि थाखाय बियो क्रुसावनो जोंनि गासै पापफोरखौ बे बानबाय बेनिखायनो बै जिसु ख्रिस्टनि बै समाव 2000 बोसोरनि सिगां जेरै जिसु ख्रिस्टआ बे क्रुसाव बोलि बावनायखौनो गोसोखांनो थाखाय दौरिया साफ्रोमबो जेरै अन्धागा इब्राहिमफोरनि 10:11 दौरि साफ्रोमबो सानफ्रोमबो पापफोरखौ लांनो हायबायदि गले गले बोलिखौ बावफ्लायो बेनिखायनो जायफ्रा जिसुनि मोदोम आरो थैखौ नाजावगोन बे जिउआवबो सोखाजानाय आरो मोदोमावबो सोखाजानायखौ जों मोननो हायो बेनिखायनो अन्धागाफोर दिनै जोङो बे बोसोनजों जोङो जेब्लायबो जों जिउआव सोलोंदिनि मानोना अन्धागाफोर जेब्लाबो जोङो गोथारै पाप सिमा लानानै गाव गावनि पापखौ दोनखोमाजासिम दौरिफोरजों पाप सिमा लानानै अरायसम जों बोलि बावनायाव बाहागो लायोब्ला जोंनि जिउआ इसोरजों लोगोसे थैनायनि उनावबो बे बिफाजों लोगोसे बे गेदेर थांखिखौ लानानै जायफ्रा फोथायगोन जिउआवबो सोखाजानाय आरो मोदोमावबो सोखाजानाय आरो बे इटालि हादराव जानाय जाथाया दिनै जोंनो बेखौबो फोरमायदों अब्ला अन्धागाफोर बे समाव नोंथांमोनखौ हामबाय होबाय गोजोन्थों खुलुमबाय